नुबाय मा लाबोदों जों नोंनि थाखाय जोंनो दाउला खासि जानांगोन दिनै बस नै आदा नुदोंना? नोंना बेगा जेन थेन सिखावनिफ्राय सोना लाबोबाय जोङो आयै जोंनो सानो दाउला खासि जाहोथारनांगोन नों थै बुरबकफोर दाउला खासिबो जाहोआ अमाबो जाहोआ मा खालाम नोंसोरलाय आंखौलाय आइया बेखौ नाङा नोंनो नाङा गोदान मोनफिनगोन ओइ आदा थारजोन थांलाय लेखा आरो कलम लाना फैलाय लेखा आरो बहि औ। नायनि र' फै मा नांगौ नोंसोरलाय लेखाखौलाय थौ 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 फै बोरो, बोरो। फै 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 लेखा आरो खोलोमखौ मानो नांगौ फंबायमोन आंनो फोरमायनानै होनो माने नोंनि एकाउन्टाव बेसे बुरजा रां दं बेखौ हिसाब खालामनो मोजांनि बाथ्रा टारजान फाय थां लानानै फै लेखा बिलाइखौ खिन्थु बुरजा लाबो दे थाब जोबैबाय मानोना आंनि बे एकाउन्टफ्राव डन मुलुगनिफ्राय माने आन्डारग्राउन्डनिफ्राय ख्र' ख्र' फैसा सोनानै हरनो गोनां दङ गोरोन्थि नोंनि साननाया गोरोन्थि लेखा आरो कलमखौ आं ओरैनो बिहराखैथ' जेसेबां एकाउन्ट हल्डारफोर दङ बिसोरनि मोनफा मोनफा सिगनेसारखौ कपि खालामनानै फैसा उइड्र खालामनोसो आं बिहरदोंथ' एकाउन्टआथ' जोंनियावनो दंखायो गुड आइडिया वाह गुड आइडिया हाब बिदिब्लाथ' जों मोजां सिख्ला हाबा खालामनो मोनसिगोन बेफोर रांखौ बख'योब्ला नमस्कारलै फायमोन टारजान फाय बेबायदि दा खालामब्रा आं नोंसोरनो जानांगौ होगोन बेखौल' हरदोब्रा आंनो फाग्ला माबा मोनसे होगोनब्रा आं नोंसोरनो ओइ मा होनो जोंनोलाय मा हागोन नोंसोरनाव एकाउन्ट दंना गैया औ आंनो दङथ' टारजान दानियावलाय सालादों आंनि एकाउन्ट नाम्बारखौ लानानै लुथिना जानो मोजाङानो माथो जोंनि आइडिया फाग्ला बेबायदि नङाब्रा आदा नोंनियावलाय आंनावबो दंब्रा नोंसिनि एकाउन्टआव आङो 50,000 माने 5,000,000 सोनानै होगोन नोंसोरो आंनो बेखौल' हर बाथ्रायालाय नंगौना नङाब्रा होगोनलाय होगोन बिमा थैनायनि समाय गाबोननो सोनानै होगोन आं नोंसोरनो बेखौल' हर जय नरेन्द्र मदि ओइ टारजान ए नै खुरिया गथ' दाबो गथ' गोरलै गाइखेर जाग्रा बायदि खामानिफोरखौ मावनो रोङा नोङो बाहेरायावबा दन खामानियावबा गैया खुरिया गथ' बोरो फैसा सोलायनो मोननाया जाम्बाया बिमाजों बुजागासिनो नोङो बे खेबसेयाव हले जोंबो होनांगोन बेखौ नै खुरिया गथ' बोरो नोंनि थाखा सोलायनो लांनायालाय दाबो गथ' गोरलै गाइखेर जाग्रा बायदि खामानिफोरखौ मावनो रोङा नोङो खुरिया मदि मावजिजों जाजोबजानोसै नोङो खुरिया गथ' सि आइलै एथ' दा बुबावसै नों बेबायदि बुबाय थाब्ला आं फाग्ला जानानै स्टेसनफ्राव बेरायथिंग्रा जाब्ला मालायजों खुदै मुजुजाब्ला नोंखि मोजां मोनगोन
नोंनो लाबोनांगोन आफा बिबोनांफोरखौ नोंनो आफा आंनि मा मिनदों आइ थानायखौसो दादागिरि देखायदों नोंसोरो आइ गैयाबा नोंसोरखौ बाबा मानसि गोलाव गिदिर न'लाय ग्रोम ग्रोम गारि अख्रां फुरा सेदेलखा नोंसिनि जिउआ बैरन फुरा जाखाबाय नोंसिनि जिउआ एबार हले दै टारजान नोंनि खन्थाइ आवरायनायखौ दोनथ' बेनो रोन आरो अख्रां नोंसोरनि राम रायजोआ बेवहाय नोंसोरो नोंसोरनि अनजालिजों खुगा रुजु रुजु रायजो जानो मोनगोन ओइ जैला दानियाबा बुंदो जों जानो गोनां गुबैखौ जों मा खालामनांगौ मा आइथिंआवनानैबो खुलुमनांगोन नामा हैद मा खुलुमनायल' आखाइ दाख'नायनि उनाव गोबानोबो गोनां जानो हागौ नोंसोरो आगोल आगोल जेबो खालामनाङा बिगुमाया जा खालामनो थिनो बेखौल' खालाम जोयोब्ला जोजानोबो नांगोन मा जिउ जानोबो नांगोन नामा हैद बिदिब्ला थांसैलां हे बोरमा बे बिल्डिंखौ नुदों बेयावनो नोङो बिनि बिनानावजों रुजु रुमु खुगा रुजु रुजु रायजो जानो मोनगोन मा जोजानायल' आथिंबो सुनानै होनांनो हागौ आरो जाखांनाया बन्द' खालाम बाखि जागोन टारजान भाई हमथाबाय था रेडि जाखा फैदो बस जैलाबो फैदो मा र' दसे खुलुमबाय बस बिसोर सानैयानो फानजारिनि दाउआ माने नोंथां नागिरनाय सेंग्राया ओइ ओइ सिङाव बिसोरखौ लानो थां हे टारजान नोंबो गोनां गोनांखौल' रायलायदै जों साननाय बायदि गासैबो प्लाना जाजोबगोन ना गासिबो प्लेनिं बायदि जाजोबदों सार बे हाफ ब्रेनफ्रा जेबो थाल मोना सार जों सानैनि गेजेरावल' थिग थाबानो जाबाय सार जागोन ओइ घरि गोदान नांगौमोनलै सार आंनोबो बेफोर गासैबो उनाव जागोन थां बे गोजामबाबो जागौमोन आरो दोद जाम्बा जाला माला खालामबाय थायो बोरमा अदालगुरिनि खान्थाल कमप्लेक्सआव मुलुगनि बिनानावा शपिं खालामनो फैगोन बे समावनो नोंसोरो किडनेप खालामनांगौ
나थाय गोसोआव लाखि जाहाथे हमजाया आं किडनेप खालामनानै मोजां मोनगोन सिख्लाया माबायदि जागोननो हम खुदुं गोसोनाय बायदि मोनदों खुदुं ओइ बुदबकफोर खामानिखौ मोजाङै मावनो प्लेनिं खालामनो नागारै खुदुमनायखौसो माथा मारिदों खोनासं मोजाङै मुलुगा बिनानावखौ 3 बाजियाव लानानै फैगोन बे समावनो नोंसोर खामानिखौ मावनांगोन एफा क्ररपतिनि बिनानावफ्रा जों बायदि थार्ड क्लास मानसिफोरखौ बोरै बिजामादै फसायखो हेन्डिकेप नङाथ' थै साला बुरबक हेन्डिकेप नङा नों नोंनि बाथ्राखौ सानना नायग्रो हेन्डिकेपबाबो लानांगोन साला नों बुरबक लाथारनांगोन नोङो लाथारनांगोन बोरमा साला नोङो मा बुंदोलै नों एक्टर जानो लुगैदोंना जाम्बा नों बे हेन्डिकेपखौ मोनब्लाबो एक्टर जानो मोनगोन नों फाग्ला नोंनि साननाया जाफुंगोन क्र क्र दं साला बुरबक मारो अख्रां बुंनाय खोथाखौ एसे सानना नायनांगोन खोथाया जानोबो हागौ सिगांनि लोगो मोननाय सिख्लाफ्रानो एसे साफा साफामोन ओइ बुदबक माखा नोंसोर बिसोरखौ बावनांगोन मानोना आं नोंसोरखौ साफा साफा मानसि खालामनो नागिरदों अ जों जुनादसोमोन आथिं जोंब्रै जुनादसोमोन जों मोसौ ओइ मोसौ आं मा होनबाय दङ मा दं नोंसिनावलाय गारि दं मटर दं बिल्डिं दं बिसोरखौ हाबा खालामबा नोंसोरो खर' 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 थाखा मोनगोन गोसोआव लाखि 3 PM दान अके मोजाङै माव बुन्धु आहे बुढ़िया बुढ़िया आपी आसै लिडिस पजामाले प्रडाक्शनु मिस्टी टेस्टी मीठा गाड़ी आयु देखा बाबी आहे
টানো খা বন্ধু খা মালৰ টেনচন নাই খালি থাক ঢালিম হেইয়া টারজান বুর্বক খা বন্ধু বন্ধু থাকলে অলপ ভাল হলা হয় আৰু চানা আছে চানা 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 আ, আছে চানাও বন্ধু আছে। ভিটামিন থাকা বস্তু বুট লো বন্ধু খা খা বন্ধু খা ছোৱালী টেনচন নলবি মই আছো বন্ধু ইয়ে খুব ভাল মানুহ আছে দে অ, ভাল আছে আছে বন্ধু আৰু খা আৰু খাৱে বন্ধু খালি থাক টারজান বুর্বক আচ্ছা বন্ধু ময়ো কিন্তু দুখীয়া নহয় মোৰো বহুত অজস্ৰ সম্পত্তি আছে গুৱাহাটীত ভাঙাঘৰ ব্ৰিজখান কাৰ মোৰ কাজিৰঙা কাৰ মোৰ আপনারে ও, নাকি ব্ৰহ্মপুত্ৰ ব্ৰিজ কাৰ মোৰ অভাৰ ব্ৰিজৰ মাটি তলৰ খিনো কাৰ মোৰ কিন্তু মই ইমান বন্ধু নিচিনা ইমান ধনী নহয় কেনেকে ধনী হোৱানো বন্ধু আৰু খা বহুত কথা আছে বন্ধু ও ধনী হবা লাগলি বহুত খাইদা থাকবা লাগবো হয় না পিছে আপুনি পইচাটো ক'ত পায় বন্ধু একবাৰ জনাবি নেকি খা বন্ধু মোক ছোৱালী এটা ঠিক হৈ কৰি দিব যাবই লাগব। বন্ধু এক পেক ল আৰু খা মোক আগতে চিৰি এটা বনাই দিয়ে হৈ যাব ঐ তাৰ পিছত পইচাৰ লাইনটো মই দেখাই দিম হেই চালা জয়লা হয় না হৈ যাব চিন্তাই নকৰিবি ছোৱালী ৰেডি আছে খা বন্ধু খা বন্ধু ক কেনকে ধনী হয়নো ছোৱালীটো আছে আছে ঠাণ্ডা বস্তু পাপি আপনার কারণে আছে বন্ধু গাড়ীত যাম নেকি বন্ধু র বন্ধু যাবি রহে চালা যাম এখন মার্চ কিনা মালিলে ধৈর্যর ফল বিরাট মিঠা আছে নহয় টেস্টি টেস্টি কারি বসুন বন্ধু অলপ খাই লো বন্ধু ঠান্ডা ঠান্ডা কুল কুল আচ্ছা বন্ধু মোর ব্রেনটো ইমান ভাল নহয় তো চুকা নহয় পইচাটো কেনকে হয় বন্ধু কুলি ভাল পালো হয় কিন্তু এইটো ইজি বুদ্ধি হা বন্ধু এই মোদী চৰকাৰে পইচা চেঞ্জ কৰিছে নহয় মোক এই মুলুগে ডাংকু লুডুর পুটেক কাৰে মুলুগে ই মোৰ একাউণ্টত ক্ৰ পইচা দি থাকে গাঁৱৰ এই চেংৰাবিলাকৰ মোটামুটি 150টা মান একাউণ্ট আছে बे दाउथुखौलाय मा मानसि मोजां सानना लादोंलै बे जाम्बाया जोंनि प्लेनखौथ' सेस खालामगोनलै बियो आया बे जैलाय मासे जाम्बा मानसिलै बियो हे सेसलै साला सुवारा এইটো একাউণ্টত মোক মুলুগে পইচা ভৰাই থাকে আৰু খা বন্ধু আৰু লোক খাচোন বন্ধু ঠাণ্ডা ঠাণ্ডা কুল কুল মুলুক আছে না বন্ধু বস্তু ৰচোন ৰ বন্ধু যাবি বন্ধু মোৰ অজস্ৰ পইচা আছে জানো তিৰিটোহে নাই হ'ব নহয় মই আছোং না কিবাকে কথাটো ওলালোং মই লাহেকে ধনী হম এৰোপ্লেনৰ ওপৰতে মই বিয়া পাতিম আৰু খা চানা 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 কি চব খা মুলুক তই বন্ধু বহুত ভাল মানুহ আছে জানো জানো বৌ যাবি তই সোফা তৰা নিচিনা দেখা পাইছিল দে বন্ধু সেই নহয় কি কোৱাই বন্ধু ক'তবা গেলে কাটা খাব বন্ধু নাযাওঁ নাযাওঁ ঐ বন্ধু মুলুক টাৰজান বুৰ্বক
ओंखायनो दुखिया जानानै दं नोङो जाम्बा बन्धु सिन्था करबा नालगे आब्रामानु ইনকে কিয় বেকা বেকি চাই থাকেনো मुलुगे ना আজি মোক 50 লাখ টাকা দিবা লাগা আছে मासे जाम्बालै साला बियो हिनजावनि थाखाय थैमारगोन नामालै साला बुरबका बियो मात्र কালি 50 মই লাখ 5 ক্রোর চেঞ্জ কৰি দিছো নহয় আজি মোৰ একাউণ্টত একোটা একাউণ্টত 50,000 কৰি পইচা সোমবা লাগা আছে মুলুক মুলুক মোর কিবাকে কামটো সাকসেস হয়ে গেল জাম্বা থৈতারবালি বিयो থৈতারবাই থৈবেলাই জাম্বা নोङो মালামাল হয়ে যাও मासे लबले साला सुवारालाय हिनजावनि थाखाय नंमारगौ साला मानसिफ्रा हिनजाव थाखा फैसानि थाखायनो थैमारो साला सुवारफ्रा ओइ थैदोलै जाम्बा পিউস খাইলোলাদে বিরাট সিধা সিধি হসা হুসি কই দিছি মাল করবে আহে বিশেষ মুল্লু তখাম গুল্লু